बे भिडिअआ दाख्लैनिफ्रायनो गोबां भाइरेल जागासिनो दे। बिथाङा बाथौ धोरोमखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोदो, बेनि उनाव सावरायगोन बेनि सायाव। जोंनिथिं मा जादों? बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय दा एकदम हाग्रा रज'लायनाय अमा उरलायगोन एरिया बायलाला ओइ आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया खुग्लुबना थायोलै, दै सारनाय बे लथाया ओरै खांग्रांना थायोलै। हा? मालाबा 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 आरो मा खालामो, सुनिबार सोरबा सोरबा बिस्थिबारावसो लगायो। सुनिबार बिस्थिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावब्ला खावब्लि नुजाफैयो। आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन रलै, सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन, मा खालामदों मा मादों बियो, होमबासो साफा जालाङो। जानाङि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबा, सिबिबाय थाबा। बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो। सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो, मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग, माइरं जानाय नङा, माइ जानाय नङा नोंनि न'आव। बेनिखायनो बाथौ धोरोम सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों। थिंख्लिया बेलथायनाय थायो, खुग्लुबना थायो, बाथौनि सिजौआ खेंख्रा, बाथौआ हाग्रा दुजोबनाय। बिथाङा बुंदों ना हाग्रायानो दुथो ना मायानो दुथो सियानो जा, नोङो धोरोमनि सायाव मानो बुंदों? हारिया मोनसेयानोथ'। नोंथाङा मा धोरोम फुजियो फुजि, जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। खिन्थु बर'जों बर' गावस्रा होनाय, एना एनि खालामनाय बेफोर बाथ्रायावनो जायो। बिथाङा बाथौनि बारै आल बाल बखिदो, जेबो नलेज गैया, बाल गैया, नख्रा नख्रा बाथ्रा बुंबाय थादों। बिथाङा जेबो रोङानो, इयो जाम्बासो होनजायो। बेखौ बाथौजोंनो बर'नो सिनायथि, मिथिगोना मिथिया? बाथौआ मा, बर'आ मा धोरोम फुजियो होनबा बाथौ धोरोम। बेखौ हारसा बांगाल गुबुना फुजिया, बेखौ बर'आल' फुजियो। बेखौ बाथौ धोरोमखौ मिथिगोना मिथिया नोंथाङा? मा बुरबक नामा? बर'आ माजों सिनायथि होनबा बाथौ धोरोमजों सिनायथि। बेलेग धोरोमखौथ' गुबुनाबो फुजियो, नाथाय बर'आ माथ्र बाथौ फुजियो। बाथौ, बाथौ। हारसा बांगालनि न'आव नों माबा बाथौ नुगोन नामा? बर'नावसो नुगोन। बर'नि सिनायथियानो जाबाय बाथौ, बाथौ धोरोम। लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आरो बे भिडिअखौ गोबां शेयार खालामना हो, बयबो मिथिथो। लोगोफोर, बिथांखौ निमाहा बिनो थाखाय बे भिडिअखौ गोबां शेयार खालामना हो लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, आरो भिडिअखौबो लाइक खालामना हो। बाय बाय लोगोफोर।